आयै मा थांनो जायाखै नामा नोंसोर दाबो? आयै आंनि आखाइनिफ्राय दानिसो सिन्दुरनि थेमाया गोग्लैदों। गिनाय मोनसोदों आं आरो हरावबो गाज्रिथार सिमां नुदोंमोन आङो। सिमाङावबो दै गबोनाय दैयाव गबोनाय नुदों आङो। दैमाखौनो बारबाबो बारख'नो हायासै। दाबो सिन्दुरनि थेमायानो गोग्लैबाय आयै। हा सिन्दुरनि थेमायालाय माबायदि गोग्लैखौ? बेबायदिनो आथुर आथुरावनो आखाइ नांनानै गोग्लैबाय। दालाय गोग्लैबाय माथो खालायबावनो इसोरखौनो सानहरबाय थादो। रादाया आंनि बाथ्रा खोनासङाखै। बेखौ आं दिनै जेरावबो थांनो होआखैमोन गिनानैनो, नाथाय बेयो मानियानो, खोनासङा बाथ्राखौनो। नों बुंनाय आयै अबाव आंनि बाथ्रा खोनासंनो बिलाय, नोंनिखौनो खोनासङा, आंनिखौलाय अबाव खोनासंनो। आरो मानसियानो एसेबो फोथायनो नागिरखाया बेफोरखौ। होमब्ला आयै दा मा खालायनो? आं गिनाय मोनसोदों। माथो खालायनो, दा बे बाथ्राखौबो खोनासंलाबा। थेवबो आं खेबसे बुंनाय नायनो र'नाय। बुंना नायनाय आयै। औ जाबायना? नों बाथ्राखौनो खोनासंलाबालाय। जेबो जायालै सना, बेफोरो ओरैनो बुंलाबायनाय बाथ्रासो। बुंनायावनो खोनानायावनो बेफोरखौनो मानसिफोरा नंगौ बायदि साननानै लायो। बेखौनो साननानै आरो नोंबो गोसोखौ गाज्रि खालायबाय थाबाय। जाया दे, आङो जेबो जाया, टेनसन लानाङा नोङो। मोजाङैनो दङ आं, जेबो जाया। नोंलाय बेबायदिनो बुंगोन आरो। हिनजावा आंसो मिथिगौ माबायदि मोनो। जायालै, जेबो जाया। बेनिफ्राय आबा नोंना जाबायानो जायाखै? जाबाय। आबैया खिन्थादों र', नों माथो खिना लासिगौमोननो दाखालि। लायाखै नङा, लासिगौमोन माथो लामा गेजेरावनो। मोजाङै खिदोंना खियाखै नोङो? थांदों। बेबायदि खालायनाङा दे। आरो स्कुलाव खिनो ओंखारबा हासुनो ओंखारबा सार मेदाममोनखौ खिन्थानांगौ। बिसोर थांनो होगोन ना लाजिनानै थाङा नामा नोङो? उदै दुंना थागोन, उदै हामा जागोन। औ लाजिनाङा, बुंनो नांगौ। आय' हिनजावखौनो सासेबो मोनला। सोर बुजिनो आंखौ? हिनजावफोरनि खामानियाबो खम नङा दे। दासो बुजिबाय हिनजावखौ सिबनायनिफ्राय, संनायनिफ्राय, जानायनिफ्राय, सुनायनिफ्राय खामानियानो जोबा माथो न'खरावलाय। साला आगोल हिनजावखौसो रायबाय थायोमोन, मा खालायबाय थायो सानसे होननानै। दासो बुजिबाय हिनजावफोरनि खामानियाबो एला खेला नङालै। बाप्रे बाप, हायालै बाप्रे। न'खर गंसे सालायनाया गोरलै बाथ्रा नङा। बेनिख्रुइ आं बायजोआवनो खामानि मावहैगोनलै। थेवबो बे न'खरनि खामानि मावालै आं। बाप्रे भेजालानो जोबा। बैखिं थांलाय बैखिं फैलाय, बैखौ मालाय। थै जिरायनोनो मोना। ओइ मा जाखो मानसियालाय सान्दुं गोसायावलाय थेन्थावखो ना माखौ? नै नोम्फाखौ होन। सिखाङाखै बालन्दा मिनिनो फैदों बेयाव। मोनद' हिनजाव खारजाबा बेबायदिनो जायो। बालन्दा साला मिनिनो फैदों बेयाव। रानिया मोनथिया अबाव थांखो। जागारनाय ना खाथा बालन्दा। अबाव? माथो सोरबा नोंनावखौ देखायनो? अबाव? नोंखौलाय मा देखायनो सानबाबो नोंहाथ' सारेगामापा जेखिंबो दंलाबायो। रं नाम्बार दङ, सोरबा बुरि हिनजाव दङ, सोरबा माइबा हिनजाव दङ। नोंनो देखायबाय। सोरबा माथो हौवा गोनांजों रायज्लायो। मा नोंनो हिनजाव लाबोना फैगोन आं। नै खिगनाय खिज्राय दोन नोम्फा खर'। ओरैनोसो रायज्लायो आं बेफोरजों। टाइम पाससो बेफोरो। सोरखौबा मोनबोलाय लाबोगोन आरो। नोंहासो मानो बुंनाय? दंखायोलै सैमा बांग्रा, बेनिखायनो बुङाखै आं। बे संसारावलाय खालि पस्टनि सिख्ला गैला ना माइलै? खालि गैला रावबो, सब बुकिं गोजा। बाप्रे, आंनो मोनाखै हाबा जायो सेंग्रा दाज्जां गिलायानो। आरो नों मोनबावगोन बोराय गथ' गोनां हिनजाव खारजानाया। लाजिया अमा बोराय। नोंसो आंनिखौ दानसे गिदिरनो गावासो बोराय। नङाब्रा आं हाजारबो सिंगेल ना, बोरायबाबो दा मानसिफोरा आंखौ बोराय नोजोरजों नायाब्रा। नोङा हिनजाव खारजानाया गथ' गोनां नालाय नोंखौ बोराय बायदि मोनसिगोन आरो। सैमा साला अमा बुन्दा, नोंखौ बुथारसिगोनलै आं गोना सिफ्लेनानै। बाद दि बेफोरखौ, थांग्रा थांला। र'लै बाल खामानि मावनायखौ नुवाखै नामा? सिथ्लाखौ सिबथारनि। सिब। मिनिबाय थानाङा दे जाथि, हासिबदोनो दांनो हागोन। टिभिखौ नायनोसैलै दसे, बिमा रिमटखौ हरनाय। र' टिभिखौ नाय। नै बिफा लावगाया फन खालायदोंमोन। मोनहैबायानो बिसोरो। दाहाय सिख्लानि फट'खौ हरगोन होननानै बुंदों। हरगोननो, हाबाथाय एसे रायज्लायबोनोबो हो। बुंदोंमोन र' आङो एसे होनजांना नाय होननानै। मा खालायथाय? फन खालाय खेबसे, खालायनानै मोजाङै रायज्लायहर, खिन्थाहर बाथ्राफोरखौ। औ बिफा खालायगोन र'। बे सासेया जानायबा हामगौमोन। नागिरबाबो मोननो नागिरखाया सिख्लाफोरखौनो।
बे जानायबा हामगौमोन नङाबा बेबो आरो हाबासो जागौलायगोन हाय हाय क्या मस्त दिखता है बीवी हो तो ऐसी मम्मी हो तो ऐसी थांदो आबा थांदो मोजाङै फराय दे औ आबा खिनो हासुनो ओंखारबा खिन्थादे मेदामनो सारनो सोरनोबा दे औ जागोन टिफिनखौ लान्च टाइमाव जा दे औ जागोन गावा जायालासिनो मालायनो होजोबना लानाङा आरो जाम्बा आंना लोगोफोरा सेखौनो जायो रानलायना जा दे सेखला सेखलि नांज्लायलि खालायनाङा दे आं नांज्लायखाया थांसै थांदो हाय हाय ओइ फाग्ला लान्था क्या करता है इधर चलो काम है अबे पागल इधर अच्छा अच्छा माल देखने को मिलता है सुंदर सुंदर मम्मियाँ सेक्सी सेक्सी मम्मियाँ थै बुन्दाब्राय जालायबाय दखाननि बायनाय बुस्थुफोरखौ बाराद्राय जानाङा दे आइया हरनाय टिफिनखौनो जा मिन्थिबाय ना दिखता नहीं उधर देख कितना सुंदर माल है हो शेष जाबायलै रादायसो खालाय फैदों बेलाय बेयावलाय आरो सोर बर' हिन्जाव बेलाय दख'ना गाननाय बर' हिन्जावसो माथो आरो गथ'बो दं माथो मा मार थारमाने मा मार बेफोरो नङा सोर मार बियो बेफोरबायदि जायगायावथ' बर' हिन्जाव नुनो मोनालै आरो आं सानसेबो नुफेराखैबो आरो दख'ना गानलायनाय बेखौथ' रायज्लायनायाव थानायाव मायबा रिलेसन थानाय बायदिखौनो नुदों आङो आंनि साननाया नङाथ' गथ'बो दंलायो मायबाथ' गरबर दङ थौदो थांसै सोरबा नुलाबायगोन आरो आं अफिसाव थांसै नों न'आव थांदो औ नों मोजाङै था गारिफोरखौ मोजाङै सालाय जेराव मेरावनो थांलाबायनाङा दे थाङा दे आंहा मोनसेल' खामानि दं दा आइ बेगावनो थांसै बेनिफ्राय अफिसाव थांखागोन डाइरेक्ट दे नों थांदो औ दे होमब्लालाय मा रायज्लायदोंथाय खोनालाबो बहुत सुंदर माल था चले गई क्या सोर हिन्जाव मारलै बेयो नुनायावनो हाबा जानाय बायदि नुखादों हाबा जानाय माने हाबा जानायानो सिन्दुरबो दं आसान सासानबो गानदों माथो सोर मार थांनायाबोलाय माथो गुबुनसो थांबाय रादाया गुबुनखिन थांबाय बे गुबुनखिन थांबाय बिसा खालायनांगोन र' साला ओइ थाख्ला ओइ क्या हुआ अभी अभी जो यहाँ पे जो लेडी था ना औरत उसको कभी देखा था अबे नहीं देखा क्या माल था रे आज ही देखा मैंने ठीक है ये औरत कभी कहीं और जगह पे दिखे ना तो मुझे बोल देना ठीक है क्यों दिल आ गया क्या रा सोर मार बे हिन्जावा ने रादाया हिन्जाव दंबावो बेफोरबायदि जायगायाव आरो स्कुलाव गुबुन मानसिखौ लोगो मोनबाबोथ' हरखाब लोगो मोना माथोबाबो बेलेग बेबायदि स्कुलाव लोगो मोनदों मायबाथ' बाथ्रा दङ ने रादाया हिन्जाव दंमारथारो बेनो हिन्जाव नामा गेजेर गेजेर गोमाबाय थायो बे हिन्जावनावनो थाङो नामा हाबा जानायबोथ' हिन्जावा रादानि हिन्जाव बायदि मोनबाय आं बेखौ मैया हरावबो फैयाखै बियो मायबा मोनसे खामानि दंमोन होननानै बे हिन्जावनियावनो थांदोंमोन खोमा बे हिन्जावनि उनाव थांनांगोन आङो बे हिन्जावनि उनाव थांब्ला मायबा मोनसे क्लु मोननो हानाय आङो येस बेखौनो फिसा खालायगोन आङो थारगोनसो आं सोर बर' हिन्जाव नोङो सोर हिन्जाव नोङो बे मोनसे लामाखौनो बारनो बासै आङो गारियानो जोबा अबाव थांनो नोङो बक्सिनि मेगनजों खारग'वा नोङो हाथायबो खालायनांगौ दंमोन एसे लांखानि र' बेयावनो गाखोनोसै आं सिटि बासखौ डाइरेक्ट मार्केटाव ओंखारहैखागोन बासानो फैला माथो गंसेबो नै फैबाय र' सिटि बासा फैबाय मा मोनदों बे सासे मानसिया दहायनिफ्रायनो नुबाय दंमोन बिखौ जेराव थाङो बेयावनो नुदों मा मानसि बेलाय फाग्ला नामायो मा उनावनो फैबाय थायो दहाय स्कुलावबो नुदोंमोन आं बे मानसिखौ सिखाव स्टाइलनि मानसियानो सिखावसो खोमा र' स्कुलावबो नुदों बास स्टेन्डआव बास गाखोनायावबो नुदों आं आरो दा बेयावबो बेफोरबायदिथ' खेबथाम जानो हाया सासे मानसिखौनो लोगो मोननाय आंखौ फिसासो खालायाखैथ' बियो आंखौ फल' खालायबाय दं खोमा बे मानसिया शक जाबाय नामायलै मा बेल्लावल' जाना नायगासिनो आंखौलाय सिखाव नङाथ' बे बेल्लावलावनो रानो थिंथिंनो आंनि सनानि लोखौ नोजोर नांदों बिना सिखावबो जानो हानाय थांबाय र' साल्ला बेल्लावलाव नायनायखाय आरो खेबसे नुबावबा नोंखौ गारखाया आङो माबायदि मानसि थायो लामा सामा बेबायदि फिसा खालायबाय थायो मा नुयोथाय सिखावबो जानो हानाय बे दिनैनिफ्राय गानबोला र' आङो
सोर सोर मा साननानै थायो जेबो फात्ता गैयाना फिरबार जायगाफोराबो फोथायनोबो हाया मानसिफोरखौ दोननिफ्राय गानबोलारो आङो सनानि बुस्थुफोरखौ दोनबोजोबगोन